हालागै 2 राउन्डनिल' रिजाल्ट होदों आरो बे 2 राउन्डआव जोङो प्राय जोङो 9000 भट जोङो मोननो हाबाय आरो BPFआ खालिबोल' 4000नि एसेल' बांसिन बिथांमोना भटखौ मोननो हादों। जोंथ' सिगांनिफ्रायनो रोखाखामोन जे जों बावहाय गोबां भट जोङो बारा मोननानै जों देरहासार जानो हागोन। मानोना BPFआ जेरैबायदि फोसावदोंमोन बिसायख'थिनि समाव जे कख्लाबारियाव देरहाबानो BPFनि सरकार जाफिनगोन होननानै बिथांमोना फोसावदोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा मिथिगौ बिथांमोनजों दासान्दि 11 साल' सोद्रोमा दङ, सासे दाजाबाबो 12 साल'सो जायो। गतिके 12 साजों सरकार दानो हाया। मानोना UPPLजों BJP दङ, UPPLजों GSPआ दङ, गुबुन आरो पार्टि गैया, गुबुन आरो बेबायदि माने MCLA गैया जायफोर लोगो लानानै बिथांमोना सरकार दानो हागोन। दा बे बाथ्राखौ बर' रायजो राजाफ्रा, गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा मिथिगौ जे BPFआ खालि बे बिसायख'थियाव बाहागो लानो जाहाथे भट बुथुमनो हायो, बिनि थाखाय बिथांमोना बे रोखोमनि बाथ्रा बुंनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। बे जाहैबाय बाइ इलेक्शनसो, सरकारानो देरहाखायो बेबायदि बाथ्राखौ मिथिगौ। आरो आसामाव जेसेबां बाइ इलेक्शन जालांबाय, MLAनि बाइ इलेक्शन, जेराव जोंबो UPPLआबो गसाइगावआव जों देरहानो हादोंमोन, तामुलपुराव देरहानो हादोंमोन, आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जे बाइ इलेक्शन जादों बाव BJPआ देरहानो हादों। मानसिफ्रा ओरैनो हमनानै लायो जे बाइ इलेक्शनखौ सरकारानो देरहाखायो। बेनिखायनो कख्लाबारिनि गासै रायजो राजाफोर, बर' गुबुन हारिनि मानसिफ्राबो बुजिदों जे जोंनो 5 बोसोराव जुदि जौगाखांनाय नांगौब्ला अब्ला जों रुलिं पार्टिजोंनो थानांगोन। आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बाव भट होदों जोंनि रुलिं पार्टिनो। बेनिखायनो जोंहा सिगांनो हमदांनो हाखादोंमोन जे मानोना दिनै गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोंनो जायगा होदोंमोन, बिथांमोना मेल मिथिङाव ओंखारदों, बिथांमोना सावरायफैदों। दा बेखौ नोजोर बोनानै जों सिगांनिफ्रायनो स्पष्ट'खामोन जे जों गोबां भटआव जों देरहासार जानो हागोन आरो बे जानो थांगासिनो दं।